थाम्बनेल आरो टाइटेलखौथ' नुखाबायनो थ' नोंथांमोननिसिम आं मोनसे आपडेट भिडिअ लाना फैदों आरो बे भिडिअफोरखौ नोंथांमोना बांसिनानो फेसबुकआव शेयार खालामनाय नुदों आरोना थ' माने बांसिनानो शेयार खालामदो बे मिम्सखौहाय माने मिम्स बायदियानो जाहैबाय आरोना थ' नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायना लाग्रोनो हागोन फार्स्टआवनो गेम सिरिनि आरोना थ' बिदिब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायग्रोना लाग्रोदो गोदोनि गोसोखाया आंना मस्थ' कनजुसमोन मोजां मोनो लास्ट गेम डिस्टार्ब नामा बेरायनो लावो लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबायानो बे भिडिअखौहाय ओमफ्राय बे भिडिअखौ नुबाय ओमफ्राय बे जेम्स आरोहाय मा बुङो नोंथांमोना एसे खोनासंना लानो हागोन आरोना थ' बिदिब्ला बे भिडिअखौबो एसे बे भिडिअ क्लिप्सखौ एसे नायना लादो माने बे जेम्स आदानि थ' बिदिब्ला नायदो खोनासं मोजाङै आरो मोजां मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबो आंखौ ओरैबायदि मेम्स बानायदो आं थाम्बनेलाव होदों सानै मानसि बेनि गेजेराव सासे सिख्ला ना हिनजाव होनगोन बेखौ बिसोरो माने ब्रह्मपुत्र सेराव भिडिअ बानायदो बेनिफ्राय सासे केमेरा हमग्राया सोंदो एक्सनि बागै बेनिफ्राय बे गेजेराव थानाया बुंदो आंना एक्सआनो कन्जुस्टारमोन अके दा बियो गावनि एक्सनि बागै बुंदो नाथाय बियो एक्स होनना बुंनाय लोगो लोगो बे क्लिपखौ मोननाय लोगो लोगो आंखौ ओरैबायदि मिनिबाय ओरैबायदि मेम्स बानायबाय फेसबुकाव लाख' लाख' शेयार सोरबाया बुंगोन सोरबा एक्सखौ बुंथो आंथ' मिथियानो बेयो सोरो जेब्ला आं जुलि जादों जेब्ला आं हाबा जादों हाबा जानाय लोगो लोगो बे जाय गेजेराव होदो आङो बे मानसिया आरो पस्ट लिरबावदों आं हाबा जानाय लोगो लोगो मानोबा लिरनाय मिथिया मा लिरदों मिथिबाय बे गेजेराव थानाय मानसिया पस्टखौ आं हाबा जानाय लोगो लोगो मानो लिरदों हमनानै मोनासै माने आं जुलि जानाय लोगो लोगो सान्ति जाबाय बेनिफ्राय गाव माने हाबा जाखानायसोनो जाहोनोल'सो दंसैनो पस्ट लिरना लादो फेसबुकाव दाबो बेनि पस्टआ दङ आंनाव स्क्रिनशट खालामना लाखिदों आं रागा जोंदोंमोनानो बे मानसिया सोर एक्सुवेलि मानो बेफोरबायदि पस्ट होबाय थायो ना आंखौलाय मानो गिनो गोनां नंगौना नङा ना गिदोसोमोन खोमा आं जुलि जायाखैमोन नालाय गिदोसोमोन खोमा बोधय दा जुलि जाबाय नालाय सान्तिबो जाबाय ओमफ्राय गाव मालाय मा लिरनालाय मिथिया जाहोनोल'सो दंसैनो माने हाबा जाखानायनो अब्लाथ' जों हिनजावसो बुंनांसिगोन आंनाव दाबो स्क्रिनशट दङ आं लाखिना दोनो माखासे बुस्थुखौ आं लाखिना दोनो बेफोरबायदि पस्टबो लिरदो आरो आं सानो आरो आदसा यार मा यार आं भाई मिनिनो गोनांब्लाना आं मानसिफोरखौ मिनिनो गोनांब्लाना आं बहुत मिनिनाय आंखौ मेम्स बानायग्रा आंखौ गाज्रि कमेन्टस लिरग्रा आं मिनिनांगौब्लाना आङो डाबल ट्रिपल मिनिनाय नाथाय जों मिनिया मानसिनि जिबनखौ मानसिनि लाइफखौ जों मिनिया एबा सोर एक्सखौ बुंखो आंखौसो मिनिबाय नोंसोर अके मिनि जेबो नङा मिनिबाय था आंबो भिडिअ बानायबाय थागोन जानो हागौ नोंथांमोना गासै भिडिअखौबो नुखाबाय आं बेखौनो जास्ट नोंथांमोननो देखायबाय आरोना भिडिअखौहाय ओमफ्राय बे जेम्स आदानि जिथुनिखि भिडिअ नोंथांमोना फुल नायहोनोबा बे जेम्स आदानि भिडिअ थांनानै नायहैनो हागोन आरोना लोगोफोर आं माने फुल होआखै माने जेम्स आदानि इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन नोंथांमोना थ' आं जास्ट ओरैनो गुसुं होबाय आरोना थ' बेनोमोन लोगोफोर गासिबो भिडिअखौ शेयार खालामना हो आरो गासिबो कमेन्ट खालामबानो जाबाय थ' बेनोमोन आरोना आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थागोन नाथाय चेनेलखौ साबसक्राइब खालामा गासिबो चेनेलखौ साबसक्राइब खालामबानो जाबाय जायफ्रा गोदानै हाबफैदों थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय लोगोफोर